Hi friends, जोंहा दिनैहाय कमजार पार्ट 3 नि शुटिं दङ बेयावहाय थांगासिनो आङो ओमफ्राय सिम्पोलैनो मेकआप खालामबाय न'आवनो मानो होनोबा आंखौ बांद्राय मेकआप खालामबा मावजि जि मोख्रिख्रि नुयो आरोना दा आइब्र'खौसो माने एसे बांद्रायनाय बायदि मोनबाय आरोना हाखु दाखु मेकआप खालामदों आङो माने टाइमबो गैयामोन आंहा हारसिङैनो ना बिराद माबा डगिमोनबो दङ प्रब्लेम बिनि थाखायनो आरो दा जेखि जाया हाबा जानायनि रलखासो ना अरजाया ओमफ्राय दाख्लैनि कन्टिनिउटि सिन दङ नालाय ओमफ्राय आङो बे ड्रेसखौनो गानफिनबाय आरो पार्ट 2 निखौ ओमफ्राय दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो शुटिं लानायखौहाय आङो देखायलांबाय थानोसै थौदो बिदिब्ला जों थांबाय थानोसै माखासेयाव हजोंहाय माने दंहैजोबखायो आरो माने सोर सोरनिखौ लागोदों मिन्थिथ'आ आङो दा थांबासो मिन्थिसिगोन आरोना ओमफ्राय जोंनिया माने एसे लेटबाबो जायो होननायखाय ओरैनो आंहा टाइमबो गैखाया बिनि थाखायनो माने मोजांबो जादों आरोना फुङावथ' थांनो हाखाया आङो टाइमा बेबायदिनो 11टा जाबायमोन आरो शुटिंखौहाय थुरुन सिंगारमोननि न'आवनो लादों दा बिसोरो हजोंहाय दङ आंबो मोननो नागिरबाय आरो मोननोसै बिसिनि गामि हाबबाय रौमारि ओमफ्राय मा होनोथाय आं मिन्थिया आरो रौमारिखौल' मिन्थिगौ नै जोंना सिंगार बाबुआ थाजिमा ओंखाम जाखांनानै जिरायनानै दं ना रेस्ट लानोसै ना नोंनियाथ' जोब्बाय औ दे एबार जोंनि जानोसै ना मोजाङै खालामदो बेस्ट अफ लाक औ दे थेंक इउ मोजां खालामगोन ओइ ओंखाम जाबाय कहे आंना ओंख्रियानो गैया नालाय बिसिना माबायदि नै ओमफ्राय बिसिना जाखांलायबावसै ओमफ्राय नोंना मा ओंखाम गोजा आंना उफाय गैया ओमफ्राय नै तुरुन जोंहा कमजारलानिया माबानि राखावसि बिनानावनि फिसाया जाखांबाय जाखाङाखै नै दासो जागासिनो नांला दासो जागासिनो ना दे मोजां जानानै हो दे अके बुरजा मिथिगौ आं बिनि गेजेर बुस्थु खिथाबाय नै नायदो नै दिनै बे मैथाखौ जादों जारिमिन फंबाय जोंनि मानो होनना बुङोब्ला मैथायाव बे ना बारखोआबा मालाबाबो मैथाखौ जाया औ आच्छा दिनै अपेन खालामसै थाब हरबाय नैबे माने बिथाङा माने जेबो जाखाया आरो ना मिरामिस फानलुजोंहाय संख्रिजों जानानै थांग्रा मानसि बेयो औ ओरैबायदि मोजां आरो ना माने सोरबाफोर आलासि जानो लेंहरबा माने बेदर नानि फैसाया बासायगोन आरो ना जादो दे दुन्दियाजों बानलुजों ओंखामा गुदुंखाना गुदुंखा एकदम दे जाबाय थादो दे आयौ आरो खेबसे हरबावबायलै औ लास्ट खयखौ लाखायाखै दाबो ए कय ओइ निरामिस बै आदा बायदि जानांगौब्रा माने संख्रिजों दुन्दियाजोंनो जायो मिथिबायना नङा निरामिससो जों जोंना जासुला माबायासो मा होनो बिनानावनि फिसायासो जासोनांगौ नोंहा लुबैयानो माने जागासिनो आरोना निरामिसलै मिरामिस नाजों माने थागान्दाजों मिरामिस आरोना मैथाजों नाजों मैथायाबो बिराद गिदिर बेना मैथाया जादे फंबाय बख्राया नै नाखौ मैथायाव होबाय दा गोखै जायोब्ला फाग्ला गोखै जानो मोना बियो जिनिसा मैथाया गोखै आरो गोखै नङा गोदैसो नारें सेबदोंदां औ फाग्ला मैथाया गोदैसो जानांगौ मा गोखै जानांगौ बाङालि संनाया गोदैसो जायो सिनि होदोंब्रा बे सिनि होदों नामा गोथाव जादों जानाया
नोंना बेहाय सबसे जोंखौ अनगाया जाहैबाय जोंना नैबे बाजै जोंनि बाजै थुरुन बिजि बाजै औ दे थेंक इउ जोंखौ अननायनि थाखाय बिराद बेनो जोंखौ बिराद अनो मिथिबाय थारुन संनायाबो बाजैया संदों हा बिदि अननायखायनोथ' नोङो नाजोंहाय था गान्दाजों मोनजादों मैथाजों नाजों मोनजादों ना नङाबाथ' थुरुन बाजै संख्रिजों बानलुजोंबो जानांगोन बिदाबो थुरुन बाजैनि बिजि बाजैनि नै फंबाया जोंना माने बख्रा नङा नङा अरिजिनेलाव अरिजिनेलाव मोजांसो नै जोंना माने लोगोफोरा माने बख्रा नंगोन आरोना रियेलाव मोजांसो बख्रा मोजांसो मोजां रायलायनो रोंथारो नोङो बे सिख्लाफ्रा आन्दायगोन हाय सयथिबो रियेलाव बख्रा नंनानै जाखायाखै एबारनि फैयाबा राननानै फैयाबा जारला जागोन खम जारलानि नङालै खम जाल्लायाव जोंना मोनसे मेथाइ फैगासिनो मिथिबाय औ मा मेथाइ जोंना निउ इयारनि थाखाय मोनसे जोंनि खम जाल्लाया सारा निउ इयारनि थाखाय जोङो मोनसे गान दोंसे बानायदों मिथिबाय जोंनि टिमनिफ्राय बे जाबाय बेखौ बियो जोंना नैबे भाइया खननानै खिन्थालाय एसे औ दे खनलाय जा होनलायनायखौ बावबाय नामा सना दें दें गाननि डिरेक्टरा जोंना बे आदा रायदावा गोदो उन्दैयाव जुथा गाननाया बरिया होनलायनाय राया जागोन होनलायगोन आरोखि जुथाया जेनेबा बे उन्दैयाव जेरै थाबायनायाव सेन्देल गाननाय अह फामसु थाबायबा अह जागोन आरोखि माने बेनो ओंखारगोन आरो ना जोंना बरिया ओमफ्राय दा माब्ला लागोन बे मेथाइखौ जोङो शुटिंआ डिसेम्बर 15 थारिखनिफ्राय सुरु खालामसिगोन अ डिसेम्बर 15निफ्राय ना मथथे 20 थारिखनिफ्रायनो मोसानो मोनसिगोन मानसिफ्रा 20 तारिखनिफ्राय ना औ माने हिट रावबो मोसायै सानाय नङा हिट गाना हिटखा एकदम बरिया हिट जाखादों मिथिबाय दा नोंथांमोना नेनानै थाथ'दो 7 मिनिटसो जागोन गाना 7 मिनिट ना होमबाथ' गोलावानो ना अ माने बुस्थुआनो गानजोंनो जोबथारनाय बे नों फंबाया रायलायाखै दाबो दोलाया बेस्रा दोला होनायाथ' दोला होगासिनो दोला होगासिनो ओंखामखौ जागोनसै एसे औ दे मा रायलायबावनो दाथ' बेनो आरो जानोसो ना रायलायनोसो जालायलांगोन ना गोजा माबा गोजा औ दे बाय दोला होग्रानि अरिजिनेल नामा सुलुक बुलुकसो मानसिफ्रा मिथिया नामबाबो Oh my god. ए सुलुक बुलुक अरिजिनेल नामा सुलुक बुलुक बुलुगाबो मोजां गाज्रि नङा औ सुलुक बुलुक ना बरिया दे रावबो दा खोन्था जों ओंखाम जानायखौ रावबो दा खोन्था बे बानलुबो नांखुदे उदोंबो दाखिलाबाय खिथारनाङानो रावनोबो दा खिन्थासै जाबाय थादो होमबा औ दे माने भागो नोंबो जे चिक्कु मोनखायो हे सोर जायनो आंखौ लागोन बेनो उन्दु उन्दु मोनजागोन आं उन्दुबाय थाखायोबा माने Oh my god. जाखांबाय जाखांबाय औ दे बेवाय ना मा होनदों जोंना ओरैनोसो माने नामाखौल' नङा बेवाय होननाय खोनादों आं बोरैबा जोंना जंखायनायसो आरोना मामालाय नामा दागिर अ दागिर वाव ओरैबायदि मुथुथुखा आरोना जोंनिखौ गोसोखांलाय लायदों आं बेखौ नुनानै ओंखाम होखांबावबाय आं ए लुमबावबो माने मासेना लुमबाव मासेना दागिर दंबावसो हनै बियो माने मेगना दागिर बायदि जादो जादो ओइस केमेरायाव नायफैलायो बेस्रा मा जोंनावबो गुलु दङ नों बायदि गुलु दं दे मिथिबाय मा नायदों नों आङो कमेन्ट्स नायदों नायदों ना एलबामनि फरायनो मोजां मोनो आंबो एखमबासो आरो दिनै बोरैबा हाबांसिन नुदों नामा बाया आं ओमफ्राय गुवार मोनगासिनोबा आंनि माबाबाय केमेराखौ ओरै लानायखाय गुवार नुदों एहे
इस्लानाव नामा नङा एखमबा बेबायदिनो स्क्रिनाव बेबायदि नुयोलै खिन्थु नों ओरैहाय लायो सिंगाफोर लायोबा बेखौ फिसा नुगोनलाय आरो सेपखौहाय ओरै लाबा बिदि नङा जेन'बा केमेरा लाबाय नालाय बेथ' ओरै गुवार जायोना ओरै गुवार जायोना होमबा एसे ओरै बोख्लानाय बायदि जायो लाबा एसे फिसा जायो अ ओरै लाबाना दा बे ब्लगनि नालाय बिदिसो खेबनांगोन ना रिल्सबासो ओरै खेबनांगोन ना जायो साइजखा साइजखा ना थेंक इउ गावबो साइजबा गुफुरथार आंनिफ्राय गुफुरसिनबावसो नंगौ ना शी इज भेरी क्यूट नंगौना नङाथाय लोगोफोर really she is अ very दे cute थेंक इउ बाबु सोरबा गाबज्रिहरदों नै जों भिडिअ लाबाय थानायावनो ना दावराव जाहैबाय थाखो बे मोनसे बेयाव फन रायलायगासिनो ए थांसैनो फंबाय मोना बाय बाय दे बाय आंना माने निउ इयारनि गान रेकर्डिं दं दा बाहाय थांनांसिगौ आरो अ दे बिथाङा थाजिमा सिंगार ना बेस्रा उफाय गैया ना उफाय गैया गावनि खामानिखौ आंनाबो सानैनाबो ओमफ्राय जोंखौ गारनानै थांसै जोंनियानो जोबाखै ओमफ्राय गावसोर थांबावसै ओमफ्राय दे लालायदो मोजाङै औ दे थांदो दे औ दे नैबे बिनानावखौ दहाय ओमफ्राय देखायनाय जायाखै आरोना बेस्रा टाइमबो मोनाखैमोन ओरै थांबाय थादोंमोन खामानि मावदोंमोन ओमफ्राय ओंखामबो खुरना होदोंमोन बेस्रा बिनिखायनो खेबनो मोनाखैमोन आरोना ओमफ्राय दा फैबाय खेबफैबाय आरो शुटिंआ जोबनोसै बेखायनो लाबाय ना शुटिंआ जोबनोसै आरो बेहा जोंनाव गैया एबार माने गुबुनाव लानानै फैदों आरो दहाय ओमफ्राय एबार नेक्स्टआव नुनो मोनगोन आरो नोंथांमोनहा आब'जों ज' लानो मोनसिगोन एबार सिगां गाखांखाबायमोन ना मा मा दंमोनथाय नोंना एलबामा मोनबासो जाबाय खोमा मोनबा ना औ आं मोनसे नायदों खोमा नोंनिखौ ना सर्ट मुभिया एबार मोनथाम जासिगोन सर्ट मुभिया ना मा मा मुभिस दंमोनथाय मोननैया रिलिज जानो गोनांसो मिन्थिथ'आ आं नामखौ औ मोनसेयालाय सानजारि बोर्दोन होननाय दंना मोनसे सानजारि बोर्दोन ना नायबाय खोमा लोगोफोरा आं नायाखै ओमफ्राय माने सर्ट मुभिखौ आं एसे खम नायो आरो जोंनिखौ नायबावा आङो खेबसेल' फार्स्टआवल' गावनिखौ बिदिनोखा फार्स्टआवल' नायनो मोजां मोनो ओमफ्य उनाव नायफिनलाबो आरो उनावबाथाय बाबाय आरोना बेसेबां भिउस थांदों बेसेबां थाङाखै बेखौल' नायसिगोन औ बेखौल' नायो आंबो बिदि गाव गावनिखौ ओमफ्राय दा नोंहा जोंखौ दसे नेबाय थाथ'नांसिगोन आरोना जोंना एसे सुट दंबावो ज' थांसै दा गैला नै भिउफोरखौ नेयै जायदि जाजोब्बाय बेस्रा बरिं मोनबाय माने जिरायनानै थाबाय थादोंमोन ना बेनिखायनो आरोना होमबा जोंखौ नायथ'बाय थादो नों जों शुटिं लानायखौ जों लाग्रोनोसै र' बिसोरबो एदाव हैसै थाबनो दाबो माबागासिनो रेडि जाथ'वाखै बिसोरो नोंसोरबो नायलांबाय थादो शुटिं लानायखौ माबायदि लायो शुटिं लानायखौ बिनानाव हमथ'नांसिगोन केमेराखौ जों दा शुटिं लानायखौ एसे खेब दे बाय रेडि जालायबाय नामा नोंखौबो खेब ओरै माजे माजे दा मोजां मोनाखै जागोन आं ओंखारबाय नै रेडि जाबाय एक्ट्रेसफोरा बिब'फोरा नै लुन्दा लुन्दि स्टार्ट जानोसै शुटिं बैयाव औ दरा मारिखा बे गस्लाखौ नै ओरै नारथुना दोनहर बै थाथोंसै ना बिदिनो बै थाथोंसै मोजांसो नुदों नामा बेखौ आर'नाइ गोनां बायदि थांनो हालाय दा बे आंखौ बुंनाया आं बिराद गोसोथारमोन मिथिबाय आं बिराद थाबायलै आं नोंसोर बबे स्कुलाव फरायनानै पास मावबाय नै हिनजावफोरखौ बन्द' होग्राफ्रा
Daw. Ini berai daw, mau turun. Bilang terus coba cang. Mana? Kagil. Tagil semua. Nama apa? Be masak kerja, ini sih sekolah me. Next exercise kerja be, mau nabung nih, next sekolah kerja. Masak sekolah na. जों रायलायगोन जों थुंनानै फैबायगोन ना Pasti, dengan cip-cip tapaan, mau nonton undang badik dong. Cert. जोंना फैबायगोन ना नोंनिया मा मोनलाय गेलुआ नै जों दहाय जिरायनायाव थानांगोन दा Ya rolling, action kerja. मिनिं ओंखारदो र' Coba. जेबो दाम सम मुं जायाना Mana di? Tar aja. Itu hilang satu dua. Ya, ready. Ready. Rolling. Action. Ayo. fíjate, suami. Oh, fíjate sini. Apa dia? Iya, kayak dong nggak muncul. Tahu yang surat apa yang menau sih menurut kamu? Ready, han, terus. Musuh naik. Ready. Rolling. Action. ada lah sini. Angkat di mana dia jalan. Surat apa ini apa? Ini apa? Bây đâu có khác được ra này sửa nào ra. Phi vậy xin lỗi. Oh, tôi biết này. Phi được. Xin lỗi. Ready. Anh ơi định làm thế đã. Phi vậy xin lỗi. Giáo mình mới đang nói cho nhỉ. Ready. Cứ đi cứ bắp rang cứ đi cứ bắp lòng nè. Rolling. Ai bộ. Bây đâu có khác được ra này sửa này. Đi, ta nói chứ, ta mình thử làm đi. Phi vậy xin lỗi. Oh, tôi biết này. Giáo mình mới đang nói cho nhỉ. Mình nghe lên mình có chút chút. Cứ đi cứ bắp lòng đi khác. Cho anh bảo. Cứ đi, làm đi xin lỗi. Trong. 파피드 액션. 자야खै दाना मा खालामनांगौ होननानै बिसो बुङो Ăn sữa nào cũng được. बिनिफ्रायसो नोङो बुंगोन Điều đó đây. बिनिफ्रायसो Sorry. बिनिफ्रायसो नों बुङो Kenapa ya, Sien? Ăn làm ăn đi thì gia đình nào lại bảo là khi là Hai đồng rất là lạnh thật. hai điều yêu nó cứ đang được nào cả sâu đấy. ओमफ्राय रायलायनाया फिसा फिसा मा खालामनांगौसो Ready, बिसो आरो बिसोर बेसो होनगोन दाना मा खालामनांगौ आगैसो होनगोन बे सोंग्रोगोन आरो मा बिसोरखौ बन्द' दोनैलाय दोंनाया बेखौ बेसो दाना मा खालामनांगौ होनगोन ओमफ्राय बिनिफ्रायसो बे नों होनगोन Ready. Rolling. Action. 이씨 시카다 그러잖아 이거 이러고 Cut. ये एक के जगह कौन फिना नहीं? सानैबोदा कौन फिना kan फटाफट. Nanti एक के जगह कौन kosong kan? Coba dah habu. बेखौ होनखाग्रोदो लंपेन्ट गाननो आब' होननाया नैबे दा Kabai, beku selai jalan ke mata. Oke, Dah dah. langsung kan. लंपेन्ट गान लिंखाबाय आङो जिरङा
जल्दी गाने 육각이라면 마블이 가는 애들 싫어. 롱지룽아. 내가 뒤로 와 내가. 왜 플라스틱 먹었대? 파시는 할래니 미신 거지. 이 파세요. 잡아. 아, 너 타가 그 뭐. 이거 우리 예전에 시럽이 베는 거 같아. 아버지 싫어. जल्दी जल्दी गाना गाना अजी को दो बैठा कर 이래. 어이 나이 내내 미고 나내래. 우리 내가 예 기다길. 아이 다길. 너너 가자. 마고 마탄. गाना लाए मैं मान कर 아, 저너 아빠 다이나 라이 니 그건 좀 무슨. रेडी खा खा से 오늘 만지 싫은 가. सीधा गाना है काउ सुनो जा से गाना लाए नहीं ना नहीं गाना लाए 나네가 지금 진짜 나래. 잡아. 어이. 잡아. 오늘 만지 싫은 가. 만지 내고 는데. 잡아 이러는 싫어. 나이. 잡아. 아빠 비. 이러고 카탈라이 나고 뭐 쉐어 있는 거네. रेडी रे 이티네 부스나로. रेडी रोलिंग एक्शन देना देखो 잡아 이러. 예, 자. एक्शन 잡아. 자민 thằng 누 bây giờ không xin đi cô ra khả đâu रेडी अपने 뭐야 신들. रोलिंग है सीधे रोलिंग एक्शन नहीं दे गाओ को 자, 도만 진신.